जों दिनै सिगुन फुलिखौ गायगोन दिनै फुख्रिफोराव बिथांमोना नायलांबाय थादों जों दिनै सिगुन फुलि गायनायदों दिनै नै सिगुन दंफांनि फुलि बे दाखालिनो बायना लाबोदोंमोन आङो बोथोरा एसे सान्दुं गोसाद्रायमोन ना थिग नङामोन बोथोरा ओंखायनो गायथ'वाखैमोन आं दा दै गोलैनायखाय अखा हाबायना गायनोसै दा थांखासिगोन आरो बे दा गायजोबगोन बिनि थाखाय लांनोसै आं दा दिखांनानै नायलांबाय थादों नोंथांमोना है आसोला जोंना बिफां गायगासिनो बिफां गायनो एकदम हाग्रा दानस्रांगासिनो आंबो थांनि बिफां फुलिखौ लानानै जों दा मा बिफां गायो नोंथांमोना नायलांबाय थादो आसोला हाग्रा दानस्रांगासिनो लोगोफोर दा माखौथो खिन्थिबावनो इउटुब चेनेलखौबो खुलिना लाबाय भिडिअ होआबाबो जाया बेनिखायनो बेफोरखौनो शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामबाय जोंनि बिफां फुलि गायनायखौनो नायलांबाय थादो नोंथांमोना जाबायना दानस्रांखांबाय नामा होनदों आसोलायनो हाग्रा दानस्रांग्राया सिगुन दंफांनि फुलि लाबासै हाग्रा दानस्रांग्रा दै गांबायनोलै आसोला अखा गोलैबायना दा बिफां फुलि गायनो आराम जादों इथिं गायजोबगोन एकदम खिनाखौ दानस्रांनानै फुख्रिफोराव एकदम इथिं गायजोबगोन बिफां सिगां गायनायफोरा थांबाय र' एसे खिनाखौ दानस्रांजोबनांगोन आयु जा हाग्रा जाना दंखायो एकदम आसोलानै साफा खालामगासिनो बिदि जाबानो जागोन दे बारा साफा जालायलायना माला दानखांगोनलै नों खिनाखौ आसोला हाग्रा दानगासिनो जोंना बिफां फुलि गायनि नै थाइगिर फिथाइ जानांगौ देनां थाइगिरनि आसार बानायनांगौ नै आरो खोदोमा इखौ एकदम बन जानांगौ देनां देन्जार हायो हाग्रा दानस्रांनायाव सोरनोबा हाजिरा नांगौबा लोगोफोर नै बेखौ लांफै हाजिरा नांगौबा नै देन्जार हाग्रा दानस्रांखायो हाया जावफुदों आंखौ दिनै इयो जावफुबो होदो आरो बानहोदोबो देन्जार खस्थ'नो गाव दा हाग्रा दानस्रांनांदो इनिफ्राय गैला उनाव थांबाय बुदजानो न'खौ एसे खांखाय इखो नै हाखरफोराव दंग'फोराव मोजां जाहैगोन गायनो हागोन दे नै आसोला एकदम बिफां फुलि गायनो हाग्रा दानस्रांगासिनो नै सेखा खंखाय लादो नुवाखै देन्जार इयो दानजानोबो गियो आं इदि होगारगारगोनबो अबावबा जोंहा दंफां गायनाय जायगाया बेयावनो जों बेयावनो गायगोन दिनै दंफांखौ नायलांबाय थादों मानस्रावजोब्बाय एकदम एम्फौ दंसोगारो खोमा हाग्राया दै गोलैनाय टाइमावनो गायखायाबा मोजां जाया दा दै गोलैहांबाय नालाय दंफां गायबाथाय एसे थांसिगोन आरो सिगांनिफ्रायनो गायनायबा थांसिगौमोन दा गिदिर जाबायमोन गायना लायासै दा जों गायनोसै सिगुन दंफां गायगोन फांनैसो जों दा बैयाव गायग्रोना लानि र' जों दा सिगुन दंफां गायगोन दा जोङो मा गायग्रोनो जोङो थाइगिर ना मामोन इयो एबार जों थाइगिर बिफां गायलायनोसै नायनांबाय थादों ओंखायनो लोगोफोर थुथार जादोंना जागा जानाय नङा इयो बायना हिनो फांसिगोन बेफोर बोरमा जायाबा बेफोर थांखो द'
बैयाव फांसे गायलायनोसै जोंना बिफाङा एसे गिदिरद्राय जाबायमोन न' खाथियाव रज'ना दङ ना न' खाथियाव एसां गिदिर बिफांखौ लाखिजाया बेनिखायनो फुख्रिफोराव लाना फैबाय जोङो थाङोना थाङा नायनोसै थाइगिर बिफां बारा खामानियाव होआ खिन्थु थाइगिर फिथाइयाबो जाजायो आरो ओंख्रि जानायफोराव मोजां नाजों नै पुरान बिफां थैनायाव अ नैयाव फांसे बिफां गायदोंमोन बे थैबाय बे जायगायावनो गायफिनना होनोसै आं लोगोफोरजों ना खोदोम फुलियाबो एसे देरबायमोनानो आरो दा सुदो आरो दा गायबावगोन दसे थानानै थांगोन ना थाङा गिदिरद्रायसो जाबाय खोमा आरो थांगोन ना थांबाथ' मोजां र' लासै गायजोबगोन आरो गायबावगोन दिनैथ' बारा दंफां फुलि गैया साननैसोनि उनाव आरो दंफां फुलि बायना लाबोनानै गायबावगोन दा न'आव रज'ना थानाय माखाखौ जों गायग्रोनोसै खोदोम फुलि दंबावो फांसे बे खोदोम फुलिखौबो गायबावनोसै जोङो बेयाव गायगोन एबारो खोदोम फुलिया बेयाव गायनोसै सेन्देल गाननांगोनलै सेन्देल गाननांगोन नङाबा जानाय नङा बै मा होनो मोस्रोम गिदिर गिदिर मोस्रोमा हाखा बोराय ना मा होनो बिराद दोङो जों एबार गायलायनोसै सिगुन दंफांनि फुलि नै फांब्रै दाख्लै बावैनो बायना लाबोदोंमोन बोथोरा बिराद गरमनि थाखाय गायथ'वाखैमोन दिनै गायनोसै अखा हाबाय नालाय साफा जाबाय बेखौ दाननोमोनलै बेयावनो सिगुनखौ गायलायनोसै जोङो फांथाम दंबावो फांथामखौबो गायथारनोसै एबारो दा जोंना फांनै दंबावो फांनैखौबो गायथारना लानोसै फांनैखौ गायखांबा जोंना बिफां फुलि गायनायनि खामानिया गैथ'ला बे फांनैखौ गायना लानोसै माब्ला देरो देरबाय थासिगोन जों गायना दोननोसै बेथ' थांखागोन थैनायनि लामायावनो गैखाया मोजांखा बोथोराबो दा ग्रोब जाखाबायना अखा गोलैनायदो बिराद साफा जागोन बियो थांनानै गिदिर जानो थाखाय 20 बोसोरसो नांगोनानो खोमा थाबनो देराना सिगुन दंफाङा लासै लासैसो जोंना नैबेनो लास्ट एबार दंफां फुलि गायनाया फांसेखौ गायनानै जों एबार दंफां फुलि गैथ'ला देनां बायना लाबोबासो गायलायनांसिगोन देनां मोजां मोजां फांसे फांसे लाबोबाय थागोन र' तितासापनि फुलि मोनबा लाबोनांगोन दंफां फुलि फानग्राफोरनाव मोजां मोजां दंफांफोरखौ लाबोबाय थानांगोन गासैयावबो हा एसे एसे होफिनजोबनोसै नै बेफोर गाम्बारिमोन खथ' मोजां जाना दङ दा बोरमा खि गारना होनांगौ साफा जायो बे बोरमा खि गारै गारै होदोंमोन दाखालि बावैसो गायदोंमोन नायखो बोरमा खि गारना होबाथाय साफा ओइयाव बेरा होथेना होगोन दे गाबोन ओरै ओइ नेटखौनो लांजासिगोन माबा गैलाना फालौ गैलाना इयाव फालौआ थैजोबसिगोन दै जाबायना जाबाय नांथ'ला जोंना बिफां गायनाया जोबथ'बाय दंबावो गैया नङा नै जायगाथ' गोबां दंबावो गायनो नै गाम्बारि फुलि सिगां गायना होदोंमोन आं एसे थांखांबाय बेबो नैबे फांसे गाम्बारि बेबो गाम्बारि थांबायानो बिथिं खुख्लागासिनो दैया बिथिं आरो गोबां दंबावो बिफां फुलि गायनो लागा एकदम लामा मोनहैनाया लासै गायनांगोन बै न' नुहुरनायसिम बै न' नुहुरनायसिम गायलांबाय थानांगोन आरो जों बिथिं गोबां गायबाय थेवबो आरो गायबावनांगोन गेजेर गेजेर गायनांगोन आरो दंबावो गायनो लागा जोबोर गोलाव जायगा दंबावयो माने बहुद गायजाबाय गोननियाव गायलांबाय थानोसै दिनै फांसे गाबोनबो लाबोबावगोन आरोबाव गाबोन मा बार शुक्रबार सनिबारसो लाबोनांगोन बे गाम्बारिनि खाथि जाबोथारबाय नै बिथिं एकदम नै गाम्बारिया बेयावनो खबा गैखाला नै बेखौ दोथेनांसिगोन बिथिं गब्लंनांगौबा थांखाबाय आरो नै फुख्रिथिं दैया एकदम ना हेगारनो हाला होमबाना
बेखौ दोथेनाय जाबासो बे खनाखौ दोथेनाय जाबासो जोङो ना हेगारगोन इयाव नङाबा गेरेन्टि गैया इ बायफ्लंनोबो बारा टाइम नाङाना बेखौ दोथेनाय जायोबा जोङो नाखौ हेगारनो हागोन आरो होमबाना बायनायनि चान्स गैला बेथिं नै खुरख'लांजोबदो एकदम थांगोनानो खमायबारो एकदम दैज्लां बोथोराव अखा हाबाथाय नै जुबासेया बेखिना औवाया गोलैलांगोनानो नै अगुरु बायदोंमोन नै खोदोमाबो थांना दङ र' इनो नै बे फांसे अगुरमोन थैजोब्बाय अगुरु माखाया इथिं दंबावो गोबां खिनिखौ दानस्रांजोबनांगोनलै न' नुहुरनायसिम लामा नुहुरनायसिम दानस्रांजोबना गायनांगोन थैदोबो दानफायनाङा थैबाबो बै खनानिफ्राय गायै गायै जों ओरै गिदिंना फैनानै बिथिं ओरै गायबोबाय ओमफ्राय दा बिथिं गायखांना दंबावोसो न' नुहुरनायसिम गायलांबावनांगोन ओरै आरो बैथिं बोरै गिदिंनानै गायजोबनांगोन जिं जिं फांसे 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 सामफ्रोमबो लाबोना गायबाय थानोसै होनबानो जाजोबगोन बाजाराव थांबानो फांसे फांसे लाबोबाय थानोसै जोङो दा अखा गोलैनाय टाइमाव गायखाबाथाय एसे थांनायनि चान्स दङ आरो नङाबाथ' आरो मेसें बोथोराव जाखाया रानस्रावस्राव जायो थांखाया बिफां लाइफांफोरा दैखौबो बेसे लुनो दै लुबाय थानोबो सम गैया बेनिखायनो नै अखा गोलैनाय टाइमावनो गायखाना लानोसै जोङो बिफांफोरखौ तितासापबो लाबोनांगोन र' मोनोबा तितासाप फुलि गायनांगोन सिगुन एसे मोजां मोजां दंफांफोरखौ गायनांगोन थांना थाबा उनाव एसे दाम बुरजा मोननायनि गिदिर जाबाथाय 20 बोसोरसोनि उनाव आसोलायनो सामथाय बारियाव एकदम सामथाय हाबजोब्बाय आंनाबोथ' नै सेस दारि रज'जोब्बाय नै दारि रज'जोब्बाय आयु हाबाब सामथाया नैथिंबो नै आयु सामथाय गोजासै सेस दासो नायसनदों आङो इमान बुरजा हाबबाय सामथायानो सामथाय आयु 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 सामथाय बारियाव बिफां फुलि गायफैबाय जोङो आयु आयु आसा जाबावगोन बे बैयाव माबा सजना गायदोंमोन र' नायनि आं दोङो दे गाहायाव दोङो नै फांसे नै अगुरुआ थांदों अगुरुनि फुलि थांबाय बे अगुरुआ नै अगुरु फुलि थांबाय साफानो थांनायनि लामायाव खायो आरो दंबावो र' इथिं नै बेथिं दंबावो आरो बा बेखिनिखौ दानस्रांजोबनांगोन बिथिं ओइ बिफां फुलि गायना दोनदों आं ओइथिंबो सिगुन दंफां दङ थांबाय र' ओइ सजना फुलिमोनलै सजनाया बिलाइआनो सुवाखैस' दाबो ना गायनायानो जायासैबा आंना गोबोरखि होलायलायदोंमोन आं खर'आव थुप्प' थुप्प'नो जोंना नै निम बिफांबो गायना दोनदों आं इयाव निम बिफाङाबो बिराद इम्परटेन्ट मुलिबो जायो माननायफोराव बिराद मोजां ना बेनिखायनो गायना दोनदों मालाबा नांगौ जायो नागिरबाथाय मोना बेनिखायनो आं गायना दोनदों बेखौबो मालाबा खामानि होगोन माननायफोराव बिलाइखौ एकदम दैयाव फुदुंनानै दुगैनांगौ साफानो ओइ सिगुन दंफां बेबो थांबाय जोंना नै सिगुना जा मोजां जाना दोङो थांबाय बेबो दाखालि गायना होफैदोंमोन आं बैबो फांसे जा साफा जाना दोङो बिथिं दंबावो फांब्रै फांबासो सिगुन दंफां थांजोब्बाय बैया लासै लामाया लासै गायबावगोन एबार जोङो जोंना इनो आथुर जाबाय एबारो लेवार गिनानै लेवार गिदिंनो लेवार गिदिं आसोला जोंना दंफां गायनाया दिनै जोबथ'बाय दंफां फुलिया माब्ला थाङो नायनोसै थाङो ना थाङा साननैसोनि उनाव थांबाथ' मिथिखासिगोन थांसिगोन होननानै बोरमाफोरा डिस्टार्ब खालामोबा थांगोन र' बेरा होनांगोन बेरा होआबालाय आरो बहासै बेबो जा साफा जाना दोनखायो एकदम गाम्बारि फुलिया
नैबे फांसे गाम्बारि जा साफा जाना दङ बबे दानथ'ला दे नांथ'ला नै गाम्बारियाव नुवाखै जि साफा जाबाय नैयो नैबे फांसे गाहायथिंबो थानांगौ नै मुदुफुल नैथिं गाम्बारि दङ नैबे गाम्बारि र' दायो नैबे गाम्बारि नै जाबाय बैग्रि है आलासि गायबाय जों एबारो नैबे सिगुना नैबे गाम्बारियानो बुरजाथार नै सिगुन नैबे जाबाय बैग्रि नै गाम्बारिमोन नै सिगुन नै जाबाय गाम्बारिमोन दासो गायनाय नै खोदोमाबो दासो गायनाय लथ्रायदो एसे माबा जागोन र' नैबो दासो गायनायमोन नैबेबो दासो गायनाय नै फांसे गाम्बारि नै बिथांखौबो दासो गायदों नै फांसेखौबो जोंना हा रोगालायनोसै एबारो हाव सांगिखौ लायालासिनो सामथाय बाजोब्बाय हा रोगादो नै नाव होथौ दोन आरो खेबसे लायबावनोसै जोङो हा रोगानाय खामानिया जोब्बाय जोंना एबारो लेवारानो आंनो बादो लेवार आयो लेवार आयु गुसु मोनलायदों आङो गुसु मोनलायथारदों लेवार बादों जोंना बिफां फुलि गायनाय खामानिया जोबथ'बाय लोगोफोर जों दा न'आव थांलायनोसै जोंनानो आसोला मेंदोनो देन जना दंगासिनो जारलासो सामथाय बाजोदोनो बासिगासिनो एसे सामथाय बारियाव बेसर फुनाय सामथाय बारियाव बेसर थायालै आंगा गान्द्रा जालाबायो रोङा गारानो सामथाय बारियाव मैगं खानाय सोर जाखो आगै नोंलाय सोर माहाजोननाव रुवाथि थाफैया नोंलाय सामथाय बारियाव मैगं खानाय सोर जाखो आगै नोंलाय सोर माहाजोननाव रुवाथि थाफैया नोंलाय दसे मेंगानोसै दसे मेंगाबाय माने जिरायबाय अ माय गड खामानि मावथाराना एसेयावनो मेङो जारलासो गांसो दानजोब्बाय हाग्राखौबो नोंनि सायावनो आंहाबो आयदा थानांगोन जोंना बसआनो मावखायो आं ओरैनो हेल्पारसो आं बडिगार्ड रखमसो जाना दङ दा खिथौ उन मावफानाय दख'ना सिङाव थायो बिदि थाया बाहेरावसो थायो आङो फारावसो थायो आं मायबा होनदोयो नोंथांमोना खोनायाखैबो जानो हागौ खोनास्लाबाखै नोंथांमोना डेन्जार होनदोयो बेफोरखौनो ओरै सानफ्रोमबो फुबाय थाबानो जायोना नोङो मोसौखौ लायखादो खैथा टाइमखौ नायनो टाइम दानो नायनो जादों
musuh lain sih. Jayak itu terus tuh. Torang yang baik. Oh my god. Kamani mau terapa lapasnya. Mau batai birat menga. Korea lah hordem kan madu ini ya. Oh my god. Korea find dengan masih danger bos tuh. My god ini siapa? Hak nangsiin. Guys. Hurricane ya hurricane. Bu bisa kan ini bahasa. Ahri. Boi bisa kau seli. Akhirnya ya. Senabi beselang deh. Akhirnya. Sule akhirnya. Akhirnya, ndo nih. Cakap kong kayak. Jeng beder hasari selari ini fai nala benang segan sikap kong kayak birat kaman ya hoye. Der hasari selari ini bihor nang sigan ro. Bitanga banai latai sikap kong kayak mah ke. Anu bugong sinang kesademen. Bihor nang ro sana sini ro. Bibu malai ni se gitu ah. Coba kaman ya hoye. Malai ni babe. Tuh. Ibar gongse kau ni banai nala gan rang. Tuh. Der hasari selari ini ang benai di horgen gongse dam hok lo hijup gan nere. Hei, kenang be. Riu kenang ibar. Siapa kong kayak deh. Hang saya ibarat lagi berjebak cina. Bihon ada apa nih ya? Tiap hari di belakang dan osim yang notang lain sih bar ya notang nama kalam nih mitila. Naik baper. Kalam nih saya belato. Kalam bay mau negenang ke ya belah. Sebab biar nuzung video ah. Yon coba deh. Apa lah betul ya? Thằng này như sơi. Thằng kia, ayo hạt thằng kia bay cái Ông ta lẹ. Mời ra người thằng nó thả đi, mời ra người thằng. Thằng cần phải à? Thằng cần phải. Khi nào à? Thế kia phải ai đã hạt phụ bình thường rồi. Không sao con nó làm mẹ này.